गिबियावनो गासैनिसिमबो जय हिन्द कमान्ड'फोरजों फुटबल खेला गेलेहैनि जोबोर मोजां मोजां प्लेयार दङ जोंनि जायगानि क'क्राझारनि आपार आसामनि हारसाफोर गथ'फोराबो जा मोजां मोजां गेलेखायो बेनिफ्राय दिनै मा जादों मोनसे आंनाव कल फैदों उदालगुरिनिफ्राय सासे सिख्ला बिसोरो गुवाहाटीयाव खामानि मावो मोनसे एनजिअ'नि आन्डाराव खामानिया मा जाहैबाय मेडिकेलनि मुलि होनाय मानसिफोरखौ नायनाय बेफोरबायदि बेनिफ्राय मान्थलि 10,000 खामानि मावो बिसोरो बेनिफ्राय 10,000 खामानि मावोब्ला बेखौ ओरैबायदि खालामबाय न'से मुसलमान न'खराव बेमारियानो 7 गोलैखाना दङनो बेयाव लांना दोनहैबाय बेनिफ्राय लांग्रायाबो बर'आनो दोनहैखांनायनि उनाव मानसिया ओंखारनो हाला गेट मारिखाना दोनदों मानसिखौ माने बेनिफ्राय खामानिया आरो मावथावथारा बेनिफ्राय ओरैबायदि गाबहरबाय कल खालामनानै बेनिफ्राय आं ओरै रायज्लायहरबाय गुवाहाटीयावबो रायज्लायहरबाय मानसिफोरजों बेनिफ्राय दा गाबोन दोनहैसिगोन जाहैबाय नुदोंना माबायदि कन्डिसन मा जायो फैसानि थाखाय मा जायो बेनि सायावनो फैसा लानानै बेखौ माबायदि सोना दोनदों बडि जालांजोब्बाय नै सोल गल लोगोनि बरिया गेलेखायो मारना गुड बरिया ओइ बुरा खेलना डेन्जार बे डेन्जार साला बुरा डेन्जार डेन्जार तेजपुरनि बर' नामखौबो बुरासो दोनबाय बेनिखो नामथ' बुरा थ'इदि लागे ता मिथिंगा कट बरिया कमान्डो लाभली हाय मिथिंगा रान बरिया बरिया गल यो यार बरिया प्लेयार दङ मोजां टिम जागोन यो मिथिंगा बरिया लाभली पास बरिया लामाया उदांस्रि क्लाबनिमोन ड्रिल खालामनानै आरो खेला गेलेबावदो गथ'फोरा मुलिया पेक जाजोब्बाय बरिया मिथिंगा सापर्ट करना बरिया लामा बरिया दे नाय ओलाई दिना बरिया लाभली चल मिथिंगा चल यो जा Oi, tight end,
Mati lain lâu. চলো দুরান কাপ কমান্ডো itu Hai meeting ga Boria Gol Boria वो रह गई yes भाई जा मीटिंग का जा वाह मीटिंग का शूटिंग वाह मीटिंग का गोली लगे ओए मीटिंग का वो सब रही गोल शुरू हो गया बोरिया ओए भाग खेल मार दे iya jamba ina no dai ngel